Bo. Oma sana ngarang gile. Ima deh fudungke. Engkam. Oh. Nah saya nengok engkam. Ompray iya mak. Dali. Oh dali. Fungo kamani mau grafern takarna. Mat. Trainer Alicia. Lenggan. Hah? Anda ya? Anda ya? Noleh ajikali biar jibon warena. Si khali nang khadna. Juna sauna. लोगोफोर दिनै जाहा फिसौजोखो बड'लेण्डनिफ्राय नायनो फैगासिनो दङ एकदम बिबौ बिबै सानैबो जाहा जि आथुर जागासिनो फन रायलायनाया बेसे मोनखोनो बबे बारलांबाय दां दालां बारखांनानै आरो सस फैदो दालां बारखांना खि जाहानि न'आव मिथिखायो माथिले बे न'सिखौ बारबो हरो आलासिया मोनफैथारबायनो बारलांबाय बिसोरो दानिनि गुफुर गारियानो मोनदां गारिया गुफुरमोन नामा सोंलाय ओइ गारिया बारबाय गारि गुफुर नामा सों फैफिन बारलांबाय आलासियानो ओइ नै आवजार गुदियाव थाथ'हैदो आलासिया मोनफैथारबाय जाहा बड'लेण्डनिफ्राय नायनो फैदों नालाय गारिया इथिंसो फैबाय आदै लान्थिसो थांबाय हनै आदै लान्थिसो थांबाय खुलुमबाय लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय थालायबाय दिनै फुंनिफ्रायनो भिडिअ लानोनो टाइम मोनाखै आङो बड'लेण्डनिफ्राय जाहा फिसौजोखो नायनो फैदोंमोन आरो दाखालै बावै बैसागोआव जाहा न' खाथिनिनो आयं फिसा खारदोंमोन ना दोनखारलांदोंमोन बिनिबो दिनै आथिमंगला दा आथिमंगलायाव थांगासिनो दोङो आङो बड'लेण्डनि जाहा फिसौजोखो नायनो फैनाय आलासि बिथांमोना थांखांबाय बिदाय होबाय ओमफ्राय बिदाय होखांनानै दा आथिमंगलायाव थांगासिनो दङ आंखौ जि रायखासिगोन दा आलासि सोंनाय आलासि बरायनाय आंनि फालामोन आंनि दायित्वमोन आङो लाखिनो हायासै बे खामानिखौ नियमफोरानो जाखांलाय लांबायनो आङो नियमखौबो भिडिअ लाहैनोनो मोनासै फाय रागासो जोंसिगोन दा जोंखौ न' आयो बयबो साइकेल सालायबाय आथिं थाबायबायसो गारिबो लाबासै आङो थाथोंसै दा लाबोथोंसै बिसोरो गारिखौ दीदी खबर दिया ना आयो गया सुइटिया है आमी जोङो दासो थांगासिनो आथिमंगलायाव फुङाव दसे मैगं हाहैदोंमोन आङो फैनानै आरो बड'लेण्डनि बाक्सानिफ्राय फैदोंमोन नालाय आलासिफोरखौ सङै खावै मै बेदरजों सबाइ ओंख्रि संनानै जाहोहरबाय आरो लकेल दाउजों आलु एवदोंमोन मोनसे आरो बयलारजों आलु एवदोंमोन जाखांनानै थिनहरनो हानायखाय बिराद गोजोननाय मोनबाय आं सानदोंमोन हिन्जाव गोदानखौ लाजिनानै हाबसोनानैसो थागोनदां नुजानाय नङा खोमा नायनो फैनायफोरजों बिदि सानदोंमोन आं बेसेरा हिन्जाव गोदाना
सा होबाय होखांनानै दसे आलासिफोरजोंनो खारियाव जिरायफानानै दसे थाफाबाय आरो रायलायबाय ओमफ्राय थांनाय समाव आर'नाइ गांसे गांसे गोदोनायाव सोनानै खुलुमनानै हरबाय आलासिखौ हिन्जाव गोदाना बिराद गोजोननाय नांबाय आरोना बिदि जानांगौ माने हा थुबाय था बिदि जानांगौ आरोना हिन्जाव गोदान होननानै लाजिनानै हाबसोनानै थानो नाङा आंनि हाबायावबो आं गोदो आंनि हाबा खालि आङो हाबसोनानै जिरायनानै थायाखै लाजिनानै सोर आलासि गोदान फैदो बिसोरखौनो आङो लामानिफ्राय बराय साहा मोनलोंदों ना मोनलोङाखै साहा लोंहोदोंमोन ओंखाम मोनजादों ना मोनजायाखै बिसोरखौ सोंनानै ओंखाम जाहोहैदोंमोन बिदिमोन आरोना हिन्जाव गोदानबाबो दानि जुगाव रावबो जिरायनानै न' सिङाव थाया गोदोनि दिननिया बियाद गैयासो गोदोनि दिननि हिन्जाव गोदानफोरा न' सिङाव हाबसोनानै जिरायनानै गाबबाय थायोमोन दानिया माने गाबनायखौ दोनथ'नायबाबो मानसिफोरखौ सोङो आरोना सोर फैखो सोर फैयाखै गोदान गोदान साहा लोंहोनो थाखाय गय जाहोनो थाखाय ओंखाम जाहोनो थाखाय हिन्जाव गोदानफोराबो एसेबाबो नोजोर लायो स' दानि जुगनि नियमफोरा एसे मोजाङानो आंबो बिदिनो खालामदोंमोन आंनि हाबायाव आङो हाबसोनानै जिरायनानै जनानै गाबबाय थायाखैमोन न' सिङाव सोर फैदो सोर फैयाखै नोजोर लादोंमोन हाबायाव मा मोनजादों मा मोनजायाखै बेफोरखौ आंबो सानदोंमोन आरोना बिनिखायनो आं दिनै हिन्जाव गोदान जाय आंनि फिसौजो बेखौ आं सानदोंमोन जे बियो न' सिंनिफ्राय ओंखारनाय नङा खोमा लाजिगोनदां बिदि सानदोंमोन बेसेरा साहा होनानै दसे खारियाव जिरायफानानै थाफादो थिग जेरै मा होनो फिल्मफोराव नुयोना हिन्जाव गोदाना साहा होनानै दसे जिरायना थाफायो लारियाव बिबो बिदिनो थिग बिदिनो जादों आं बिराद गोजोननाय मोनखादों आरोना खुसि जादों आरोना मोजां मोनदों लोगोफोर बयबो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला शेयार खालामना हो लाइक मोनसेबाबो खालाम कमेन्ट मोनसेबाबो खालाम जाहाथे आंबो आरो भिडिअ बानायनो थाखाय जाहाथे बिराद थुलुंगानाय मोनगोन आरोना थांबाय थानोसै आं हाबा खाथियानो मोनफैबाय नै थाबाय नोंथांमोनजों रायलाय स' लोगोफोर नायलांबाय थादोलाय मादि जादों जोंना आथिमंग्लाया नायहैनोसै नियमफोरानो होखांबायनो आं दासो मोनहैसिगोन इच्छा पाइछु आलुहि बिदाय दिलु मोनाला दासो फैदों ना दहायनो एसे गोबाव जाबाय साहा लोंखांनानै सिख्ला हिन्जाव गोदान ओंखाम खलथायाव मा बेदर अमा बेदर माथो मासे साइजथार अमा बेदरा ना जि साइजखा अमा बेदरा जि टेस्टि जाखादों दा ओंखाम जाबाय नोङो ओंखाम जायाखै ओंखाम रानदों नुदो ओंखाम राननायसो जाहांदों ओंखाम रानग्रा बाहागो मोनदों नामा सुइटि ओंखाम जाबाय जानो नागिरदों ए बिब' बिनानाव होनबा ए दे ओंखायनोथ' एखे नुदो बिब' बिनानावखायनोथ' ओमफ्राय इखौलाय मा जायो इखो आब' गोदोर नामा इबो आबै जायो आबै लाब्रा जि टेस्टि बनायदों आसार लाबो दिस ओंखाम जानोसैबाबो ना बाबो नायलाय ओंखाम जानो नागिरदों न'
बुरजा नागिरथारो गासैबो ज' जानोसै ओइ सार डिस लाबो आंनो मोनसे जोंना इमान नानि उनाव बेदरनि उनाव अमा जादोंमोन नानै अमा जादोंमोन आरो सिगां नुगोन ओइ बेदर जानानै आसार आसारजों ओंखाम जा बेदरा एकदम मेजेमा देन्जारथार बसाथ' जा बसाथ' 80 जा बसाथ' गोथाव जादों बिराद बरिया जादों लाब्राया बेदरानो फैयाखै माथो नोंसोरनिथिं बिहामजो गोदानखौ दिनैसो नुदों आंहा एकदम ओरै खारलांलाय ओरै खारलांलाय नों फैफिनबाय न'आव थांदोंमोन आरो बिब'जों खनसे ओइ उनथिंबो दंबायबायो नामा बर'नि गोरबोजों साथाबो उथिदो माथो बरियानो साथायाबो बरिया साथा ट्रिपल